ओरैबायदि गोसोखौ माबायदि मोन्दों आं नोंथांमोननो फोरमायसै माने सोरबा आं गोमानोसै माने गोमादों बेफोरबायदि मोन्दों बाट मानो मोन्दों आं बेखौ मिथिया बहुद दुखु मोनदों आरोना हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ फिन आंनि चेनेलनि बरायनायाव होबाय स' आं दिनै भिडिअखौ ओरै माने माबा मोनसे भिडिअ इदि खालामा बाट बिराद दुखु नांदों आरो माने गासैबो मिथिखादों मबाइलाव नुखाबाय जानो हागौ मैना फुख्रिया माबायदि जादों माने मैना फुख्रियाव आंबो थांदोंमोन माने बारा खेबसेल' थांदोंमोन माने बे खेबसेयावनो ओरैबायदि माने गोसोखौ मोजां मोनदोंमोन आरो दा माने ओरैबायदि गोसोआव लादोंमोन जेन आं खेबसे आरो फिन फैफिनगोन मोजां नांदों फैना होननानै बाट समजों लोगोसे बेफोरबायदि सिलिंखार जालांबाय आरो गोसोखौ बोरैबा मोनदों दाबो माने जोंनि गामियाव दै हाबगासिनो बाट बे गामियाव दै हाबनायखौ आं माने दुखुखौनो लानो रोङाखै माने बे माबाखौ नुनानै मन्दिरखौ नुनानै मन्दिरनि हालोदा दे मा होनो बोरैबा जाथारलांदों गासिबो मिथिखादों गासिबो नुखादों बाट आं बिराद दुखु मोनदों आरोना बेखौ नुनानै बेफोरबायदि जागोन सानाखैमोन आङो स' आं खेबसे थांनायावनो बेयाव गोसोखौ ओरैबायदि होना फैनाय बायदि जादों बेनि आरो आंनि सोलाय आरो जायफ्रा थांबाय थायो बिसोर आरो खम दुखु मोनदों ना मोना कमेन्ट खालामो बेफोर आं ओरैबायदि दुखु मोनदों जोंनाव माने लाइट गैया जेबो गैया आरोना अखा हागासिनो बाट बेनि प्रब्लेमजोंनो आं भिडिअखौ हरावसो माने खालामदों आरो नोंथांमोनावबो शेयार खालामसै आरो गासैबो मिथिखादों आं मिथिदों फेसबुक गासैयावबो बयबो मोनखाजोबो बाट आंबो शेयार खालामबाय